जुख्लायाव गोलांलायबाय आङो बै गोसो सिं आंबो मालाय जायगा जेबो होनासै ओमफ्राय दाना खिफिया मालाय मोजां मोनाबो डाइरेक्ट बे खिफिनाय लोगो लोगो खेबसे गन्थंआव नांबाय थादों आंनाव डाइरेक्ट सिदा मा मोनामदों खिफिया मिथिगौ नोंसोर श्रीनगर ओइ जोंना इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड भाइखौ लोगो मोनफैफिनलायबाय आरो दिनै जोंनि बाक्सायाव फैनायनि फैनाय खनसे नायदोब्रा एसे बाक्सायाव फैनानै फुरा गोजोन स्राव मोनफैलायबाय आरो ना स्राव स्राव मोना मोनासो जाहैबाय जायगाफोरखौ बांद्राय नुस्लाबासो गाबोनसो मोजां नायलांफिनजोबसै आरो जिखुनु बाक्सायाव दिनै फार्स्ट टाइम गोसो गोथारै फुरा गोजोननाय मोनफैजोब्बाय आरो ना फैनाय आरो फेमिलिफोर एसे माखासे लोगो हमबाय आरो ना हेन्साम हेन्साम गोजाथार बाक्सानि सेंग्राफ्राबो आजां आजां बे जाय खेबदों बेबो हेन्साम जासिगोन दिनैनि माबाया मा प्रग्रामा मानि थाखाय बुंनानै प्रग्रामाथ' दिनै आंथ' बारा मोजां मिथियाबो जाहैबाय माबा जावलिया फिल्म ना माबा देखायनाय प्रिमियार श' ना औ आंबो मोजां मिथिगौ जाहैबाय र' दासो मोजां मिथिगोन आं जावलिया जाहैदों फिल्मनि नामा नायनोसै दा मारै मारै दा जायखिजाया दंना गैया जुर लानायफोर थागोन थाया नायनो दा जायखिजाया जोंना ब्र'खौ खनसे लोगो मोनफिनबाय नै जोंनि माबायाव बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैनायनि बिराद गोजोननाय मोन्दों जोंनि बाक्सायाव फैनायनि मोनखादों आरो ना दाबलखा बाक्सायाव फार्स्ट टाइम फैनो होननानै आरो खननै खननै लोगो मोनफिनबाय थानाय जावले जावले नाङाल रुपानि पाल आइ सिलामना मेथि फिरासि खुदना रासि मुवाखालि खालामना हो लाइक खालामना हो जोंनि क'क्राझार एरियानियाबो आंबो दं नै मिथिबाय दा गासिबो साबस्क्राइब खालामना हो मा होनना बुंदों पुर ब्लग औ बेनोखा पुर ब्लगानो औ आं दाखालि माखासे साबस्क्राइब खालामना होजोब दे आक्रमन आंबो दाखालि होनखांखाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ फुर ब्लगखौ एसे गावसिबना हो कमेन्टफ्रा थाफा लिरस्लाजोबना हरो आरो ना गोसो गोथारै अनलायाबा बर'जों बर' बोरै जालायखो ओमफ्राय बेनोसै आरो ना खायसिमोन आखाइ खबनानै हो मिनिनायाव जोबोद मोजां सलाद लाथार फंबाय बिथांखौ नै दा गावनि जा फेस्ला बुंनाय एबा मिनिनाय बेखौ एसे दिन्थिफुंनानै रायजोफोरखौ मिनिहोनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राथ' गोबां दंखायो जाहैबाय नुहुरखाजोब्बाय हनै खना खनला आच्छा बाहाय नुजाफैनानै गासिबो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आदा बाजैमोन गोसो गोरबोनिफ्राय सम्प्र सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि जासिनायखौ जासिहरनाय थाबाय आरो ना गोसो गैयाब्लाबो गोसो गोथारै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबेबा खना खनायाव दंलाजोबोदां हनै ओरैनो नालि मोनामलाबोजोब्बायदांलै बेहाय एफा रोजा रोजा मानसिफोर दं बे गेजेरावसो सोरबा सासे खिफिया थागोन बे एकदमबारे माने आं दिनैसो बाक्सायाव माने फार्स्ट टाइम फैदों आरो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ओमफ्राय बाक्सायाव फैनानै माने जोबोर गोजोननाय मोनफैबाय आरो ना गोसो गोथारै ओमफ्राय बिराद जायगाफ्राबो लकेसनफ्राबो मोजां मोजां बाक्सा रुपहि दैमा गाथोन ना मा नाम होनो आंथ' मोजांबो मिथिया जाहैबाय दा फार्स्ट टाइम फैनानै जोबोर गोजोननाय मोनफैबाय आरो आं बाक्सायाव फैनानै ओमफ्राय बाक्सा माने दिनै गारियावनो बुदुरबाय जालाबोजोबदों आं दहाय गारि खिफिलाबोनायल' दहाय माने खिफिबोनायल' आरो ना गारिनो ओमफ्राय ओंखाम जाफैबाय लामा थाबायनाय माने हगारनायल' खिफियाथ' मोनसे मोजां मोनामखाया नारायण गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्वयं प्रभु नारायण बायसि शिव शम्भ भोलेनाथ होमबा आंनि इन्ट्र'खौ एसे होना होनोसै ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खोनासंग्रा सिखादा दे होमबालाय जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु सनानि नांगाल रुपानि पाल आइ सिला मनाना मेथि फिरासि खुदना रासि महाखालि ओम शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु तेत्रिस कोटि देव देवी आफादनि लिरगिरि गणेश ठाकुर ओमफ्राय मोनसे इन्ट्र' दंबावो आरो ना माने दाखालि जोंहा जे लकडाउनाव कर'ना जानानै थांबाय थादोंमोन रायजोफ्राथ' आंखौ रावबो मदद खालामाखै कर'नाखौ आंसो होखारदों कर'नाखौ रायै आंसो होखारदोंथ' बेहाय आंहा जेबो मान सनमानबो मोनाखै कर'नाखौ होखारनायनि खम डेन्जार मन्त्र रायदों आङो ओम आइ हिबुर देबि त्रियकरि ब्रह्मजनि सन्देशा माधव गायत्री बोसोन ओम था बोसोन ओम जानागुरु ओम जैब ओम दैब स्वाहा होननायसोमोन
आंसोमोन कर'नाखौ हगारग्राया जेबो सापर्टखौनो मोनबाखै आं कर'ना होखारनायाव आरोना आं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एकदमबारे मानसिफ्रा बिराद सापर्ट होनांगौमोन आंखौ कर'ना होखारनाया कर'नाया आं होखारनानैसो खारदों आं होखाराबाथ' खारनाय नङामोन दाथ' नै कर'नानि माबाखौनो खोनाला ओरैजायबो बिराद एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दंखुमायो खोमा ना दङ ना आयौ दा होनसै ओइ खनायाव गैया दङ दा एसे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौ नायगौमोनला बाक्सानिखौ आखाइ थिखोलायदो हरनानै आयौ ओरैबायदि होनबा ना दहाय मा होनोमोनलाय आं बै हाफिन बोदोंमोन सोरनि खहायमोनथाय बे बोरैबा नालि एकदमबारे बासि एकदमबारे जौ जुवाजों गोदोफबनानै थाग्रा बोरैबा महाभारत मोनामखादों एकदमबारे ओमफ्राय आंना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर सोरबा सोरबा आंनि मिनिनायखौ फेक होननानै बुङो आरोना थगायनाय मिनिनाय होनो खिन्थु आंना मिनिनाया थगायनाय नङा आरोना रियेल मिनिखायो आं रियेल मिनिनायानो आंना बिदिनोखा अनलि जेबो मिनिखाया आं हाजारखि मानसिफोरजों रायलायखाया आं खालि बिदिल' मिनिखायो आरोना आङो बांसिन मिनिनायानो गामियावबाबो बिदिनो मिनिखायो हजोंबाबो बिदिनो मिनिखायो ओमफ्राय आं माने एसे इन्ट्र' होनानै होनि गोदो आङो मा होनोमोनलाय जेब्ला जोंहाबो आंबो बांद्राय माने गलाम मानसिसो नालाय गोदोहाय जोंहाबो साथाय गोदान न'आवसो उन्दुयोमोन ओमफ्रायहाय जेब्ला एलपि स्कुलाव आङो हाबो होमबा जोंना बिमाया आङो स्कुलाव फैनो होननानै ओरै होननानै बियोमोन नालाय आङो आयै थाइसेयावलाय थाइनैयावलाय होननानै बुंसैना आङो आइनाव दाना बिमाया जोंना मा इन्ट्र'सै ओमफ्राय दाना जोंहा मा होनांगौ बिदियाव ओरै जानांसै दाना बागदावलायसै ओरैबायदि गाज्रि होनोमोन आरोना जोंनि आइया आयै थाइसेयावलाय थाइनैयावलाय आं दा ओरै लोगोफोरजों एसे थांनानै मेथाइ जाहैनो स्कुलावहाय होनबाय एनजार बिबाय आं सानसेखालि ओरै होननानै आयै थाइसेयावलाय थाइनैयावलाय होबाय दाना बिमाया आंनो थाइसे थाइनैनि मा जादों आंबो थाइसे थाइनै होनबाय ओरैबायदि डेन्जार होनबायलै बिमाया बे दिननिफ्रायनो नांबाय आंनावहाय दाना थाइसेबो ओइदिनखालि मोनलासै आं दाना सानसेखालि फैबाय आरोना ओइदिनखालि बिराद मोजां गावनो गोसो जासिनानै थाइसे हरदोंलाय लागाय थाइसे लानानै दाना फरायसालिसिम थांबाय दाना जेब्ला स्कुल टाइमा गहां जायो होमबा दाना जोङो खारखुमाबोबाय स्कुलनिफ्राय खारखुमाबोनानै लोगोफ्रा जों होलांजोब्बाय लारि लारिनो दाना दन्दा दखान होनो आरो जोंनि गामिनि नामखौ दाना दन्दानाव आङो मेथाइ बायबाय पम्पिन्स बै समाव बिराद मोनजायो आरो बे पम्पिन्सखौ थाइसेनि बायबाय जोङो मानसिफ्रा दाना 10 जन लागाय जाय फाराफारि देग्लिला जोबनानै आं जाबाय खहाया गासिनाबो मोनामबाय मा मोनामदों इन्सुरेन्स ओरैबायदि मोनामजोबखायोमोन बक्सआव थिनहरनांगौ आरो बांद्राय मा सोर रायलायखोन्दामोनथाय बे बक्सआ दाबो आंनाव बे जाय मानसिया बेहाय रायलायदोंमोन बेनो मोनामगासिनो बोरैबा अंखा आयदै गुरुदेव कालिचरन ब्रह्म स्वयं प्रभु नारायण बैसो मोनसे गोदान कन्टेन्ट दानांसिगोनलाय आंहा कन्टेन्टआ आंना गोजाम जाजोब्बाय गोदान दानसैलाय आरोना आङो ओमफ्राय मा होनोमोनलाय जिखुनु बाक्सायाव फार्स्ट टाइम फैनानै दोखो गोजोननाय मोनफैखाबाय आरोना आङो बाक्सा जायगाया ओरैबायदि मोजां माने जोंनिफ्राय बुंनो थाङोबा साबसिनबावसो गारि मटर गाखोनानै लंजार फैनो मोनो आरोना बाक्सानिफ्रायहाय ओमफ्राय जसुमै माने गेस जाजोबनो नागिरखायो उदैयानो एकदमबारे सफैग्रोमना डाइरेक्ट खिखादों बेयाव फायखानाया हाबबाय जेनथ'खा लायसि एसेबो मोनखाया आरोना गासिबो जायगाफ्रानो एकदमबारे गोन्दोखा गोदो बे जोंनि बिमा मादै दंमोनलै सासे जायखि मानसि खिफिया बे मोनसे सोदोबखौल' बाहायो आरोना अनलि वान सोदोब बाहायो बे जिखुनु मानसि खिफिया बेनाव मोनामलाखि दा मोनाम गोन्दोखा लंखागोन बे सोर मिनिनायखौ मोजां मोनो होनदों एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खना ओमफ्राय एसे हुख्रावला हरलाय आबाद दा होनसै ओरैबायदि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर थाखुमानानै दं आरोना बे जायगायावहाय ओमफ्राय बै बाजैया हनै जा ना हरगासिनो लाइट खाथिनि बाजैया गुफुर फुरथारबो हनै मा नामथाय बाजै ना हाथायबो मानजायाखैना बोरैबा गोमो सिनहरबाय आङो बाजैमोननि खहायसो मोनसेबो मोजां मोनामखाया जोंनि गामियावबो दङ दाखालि आंजों मोनसे गान खनफादोंमोन आरो बे बाजैनि खहाया मा होनबावसो नंबाय आङो आबै दांगि मोनसे मोजां खहाय मोनामखाया आरो बे ओरै लामाथ' क'क्राझारफ्रावहाय बिराद बाङालिफोर लोगो मोनो सानसेखालि आं कुचबिहाराव मानसि लोमजानाय लांदोंमोन सासे बाङालिया आंनि खाथियाव जिरायनानै थाफैबाय आंहा फन रायलायगासिनो आं सानबाय मा मानसिखौ सोरबा हौवा खिफिदों लागायबायासो सेराव थाना बुनानै लागायना होबायब्रा
होननायखौल' जुख्लायाव गोलांलायबाय आङो बै गोसो सिं आंबो मालाय जायगा जेबो होनासै ओमफ्राय दाना खिफिया मालाय मोजां मोनाबो डाइरेक्ट बे खिफिनाय लोगो लोगो खेबसे गन्थ'आव नांबाय थादों आंनाव डाइरेक्ट सिदा मा मोनामदों खिफिया मिथिगौ नोंसोर श्रीनगर एकदमबारे मोनसे मोजां मोनामखाया आरोना दा एक्सुवेलि आं बुंनो नागिरनाय बेनो जाहैबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आदा बाजैमोन आबै आबौमोन बिराद दंसोगारो आंथ' बारा नुहुरजोबाबो नोंसोरथ' खोमसि खोमसियावसो थाबाय सावथाल खेना साइससो नुहुरलाजोब्बाय आं मानसिफोरखौनो दहाय जानाया बांद्राय हजम जायाखैलै नङाबा गोमहोजोबगौमोन आं जायगाखौनो बोरैबा माबा बिबुफ्रानो दाबो फारायाखै हासिमुलासो जाहैनांसिगोन थांनानै दा र' खिफि सावलाहैयोमोन नालि मोनामलायनायनो दा नै बिराद जोंहाबोथ' नै बिराद मा होनोमोनलाय गिदिर गिदिर मानसिफोर दंबावो बिराद गाखोबावनांगौ जाहैबाय आंहाबो टाइमा सर्टलिसो जाहैबाय नै ओंखायनो गेजेराव बुंथ'नानै आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आदा बाजैमोन बाहायनो आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जासिगोन आरोना गोजोन्थों